लोगोफोर सेथाना हैया नामा सेथान आदि मैदांसियाव लोगोफोर ओरैबायदि बरिं मा खालामना थानो आंना मुवा बानायना होदों आरोना सालाम फैबाय नै बेनो आरोना मालिका एकथुबा हरगोन का बेबायदि जाहोलाबाय गाज्रि बासा हेलो गाइस जोङो दायो दुब्लियाव सालांनो नागिरदों आरोना नै साया गोदोगासिनो दं ओमफ्राय सायाव मबाइला थल्लगना होबायलायनो सावसो होखो ना मागोन नोंलाय नावरा साव होआखै गोदौफावलाय आइदि गोदौफावबायलायनो होननासो बुंदों दांलाय न' लोगोफोर नै जोंना जोंना नै फान्थावस्रिया दासो दुगैखांदों लाजिलायबावोसो बोरो बोरो देलायनो नागिरदोंना आरोना गाइस फान्थावस्रिया दासो दुगैखांदों आं दुगैग्रोबाय नालाय बेहा मोनाबाय बोरो बोरो दाहाय रेडि जाखांबा नोंथांमोननो देखायगासिनो र' फान्थावस्रि गाइस बोरमा लायनो नागिरदों नै बालाबारि सान्दुं दिसेहाय सान्दुं गोसा ओइ फैद' फान्थावस्रि ओइ फान्थावस्रि जल फिथाइ हानदों इनोखे बाला गोजा थाबायनो हाया बाला सिखाव इसो नायलाय नै माबायदि देलायदों नाय ओरैबायदिखा निमखौ जादो मालायनि एम्फौ सुनायसो चलो आगे बोरमा लायनो नागिरदों आरोना गाइस बालाबारि जाबाय आं बा हाय दाहाय फैदो जों दायो बारियाव बोरमा लायनो थांनो नागिरदों आरोना नोंनाव मा सान्दुं गोसाथार फैना लाबाय आङो फैनो माबा बिराद गोखैखा जों दायो बोरमाखौ लानानै सफैबाय सफोर जाना माबा माबाखौनो जानो हायासै आं टेलिफिखौ नै फान्थावस्रिखौ लगायनो थिनदोंमोन आं लगायनो रोङानो কি হ'ব এনেকুৱা হলে কেনেকুৱা সংসাৰ খাব পিছত হে কি লগত খাব
मोनसे लगन खाबो नै बेखौ माबाखौ लगायना होगोनलाय लगाय गाइस नै साहा फुदुंगासिनो गाइखेर साहा गोदौफावबाय दादैमोनहा माइ हादों आरो ओमफ्राय रावबो फुदुंग्रा मानसि गैया नालाय ओंखायनो आंखौ फुदुंनो होदों आरो एरना होलाय टमेट' बेजों एरना हो होनदों ओं Soccer neyse sıkır. दे ओरै थालाय सायाव मोजां फुसनो मोनामसुवार सा साखिनायग्राया नोंसो खाब्लायदोसो साखिनायनोबा सालांफैबाय नै बेनो आरोना मालिका एकथुबा हरगोनखा बेबायदि जाहोलाबाय गाज्रि बासा नोमफालाव नै बेनो आरोना बाजैया होनदो मालिका नैबे बिस्कुटखौनो जाहोबावा ओरैबायदि फैसा लुबैया दखान गैया जोंनाव दखान गैया आङो माबा एक पवा लोंखासिगोनलाय ओरैबायदि आधा पवा बे खमसो नै एक पवा बिनो आरो मालिका ओरैबायदि लुबैया मालिका गुमनो माथो मोनायाव दंमोन नों जानो आन्थाया लोगोफोर थियाटार नायहैया नामा थियाटार आइदि माइदांस्रियाव थियाटार नायगोन थियाटार हेलौ गाइस नोंथांमोनखौ आंनि मनि बर' चेनेलाव बयखौबो मोनानि भिडिअ'आवहाय बरायहरनाय थाबाय खनसे ओमफ्राय जोङो दा थियाटार देखायदों आरोना खाथियावनो बेखौनो नायहैनो नागिरदों बार'लाम्फा थियाटार आरोना नोंथांमोना नायलांबाय था आं मोनानि भिडिअ'आवहाय एसे देखायलांबाय थानि आरो बाराथ' आखाया ससेबाबो देखायनि नोंथांमोना नायलांबाय थागोन आं हागोन भिडिअ नायग्राया फान्थावस्रिया एक्टरबो फैदों एक्टरखौ देखायनो बोरै एक्टर फैदों बोरै माबा लकेल एक्टरसो ओइलाय लकेल एक्टरा बोरै थांबायसो नायलांबाय थादो नोंथांमोना थांगासिनो नाय गिबियावनो बारलाम्फा थियाटार जानाय गासै हारिमु अनफावरिनो जोंनि अननाय सिबिनाय बारलाम्फा थियाटारनि जानानै बावहरग्रोबाय मोनसे फोसावनाय जानो गोनां दिनैनि खेल लटारि बे लटारिनि दाजाबदानख'आ एसे गोरोन्थि जानायनि थाखाय बिथांमोना जोंनि हाफ टाइम समाव होगोन बिथांमोना जों कमिटिनि जानानै जोंनि गेजेराव बुंहरनायखौ जों फोरमायहरबाय दाजै नोंथांमोननि सेराव जों बावहरनो थाखाय लाखिदों बे बोसोरनि साबसिन हामसिन रावनि मेथाइ फावथिना आरो बे मेथाइ फावथिनाखौ लिरदोंमोन मानिजाथाव सम्बारु बर' बिथाङा बिदिब्ला जायो जों नोंथांमोननि सेराव बावहरनो थाखाय आखायाव लाखिदों बे बोसोरनि साबसिन हामसिन रावनि मेथाइ फावथिना आरो बे मेथाइ फावथिनानि मुङा जाबाय औ नङा माथो नंगौथ' दे लोगोफोर रेडि जालायदो
नोंखौ खेबसे नुनायावनो नोंनि महरखौ बावगारनो हाया जायो सानसे नुब्लानो गोसोआ गोजोना जायो आरो